आंनि मोसौआथ' एकदम खुन्थियानिफ्रायनो गलिनिफ्राय माबाना लांदों खेवनानै लांदों ओमफ्राय आङो 11थासोआव नायदोंमोन 11थासोआव दंमोन ओमफ्राय बधय 12थासो नङाबा 12थानि उनाव लांदों गलियाव खुन्थियावनो दंखायोमोन मोसौआ दुरुं सुद्दा लांदों दुरुं दोंनैबो लांफादों बेसेबांसो बेसेननि बा बेसेबांसो मोसौआथ' दाख्लै ओरैनो बिसोर बेफारिया 90,000 होबायमोन ओमफ्राय 1 लाखबाबो माबा मोनसे एसे रायलायबावदो होन्दोंमोन लांनो बिदोंमोन आं हराखै आं हालेवनानै जानांगौना हालेवनानै जाग्रा मानसि हिसाबै आं हराखैमोन आरो दाथ' मोसौआथ' गैला दाथ' आखाइ बायनाय बायदियानो जाहैबाय एक्जेक्टलि नोङो खैथासोआव लांदों बायदि मोनदों मोसौ आंनि अनुमान 12:30 1टा आंनि अनुमानाव मोसौआ थरसेबो खिलाङाखै मासेल' थरसेल' खिलांनो हादों 11थायाव आं ओंखारबा दंमोन मोसौआ मानै लांदों नामा मानैबो लांखादों कालारा माबायदिमोन कालारा मासेया माथिया कालार ओमफ्राय गङा अनुमान 6 इंसिसो आरो मासेया नैबे गोजा मुगा बियो अनुमान 5 इंसिसो गं आरो मोसौआ आंजों समान समानखा माने 90,000 गावसोर जासिदोंमोनथ' आं हराखैमोन आरो हालेवोमोन ना बेजों हालेवो आं बेजों दैज्लाङावनो हालेवो ट्रेक्टरजों जाजोबाना खना खनला आङो मोसौजों हालेवोमोन आरो दा नोंथाङा खावना लांदों होननानै सन्देह खालामदों एकदम डाइरेक्ट खावना लांदों बे खुन्थियानिफ्रायनो दुरुं सुददायनो खेवनानै लांदों बिसोरो मानैनिबो दुरुं मासेबो ससेबो गालाङाखै सोरखौबाबो सन्देह खालामदों नामा सिखाव सोरखौ सन्देह खालामबानो हरनि बिथोरावथ' रावखौबो नुवाखै जोङो सन्देहनि खुनु खोथा गैला दा सिखावा लांदों एकदम सैथो पुलिस प्रसासना एफआइआर होबाय पुलिस प्रसासना दहाय एफआइआर हैदोंमोन दा आं बेखौनो पुलिसफोरखौ आसामनि पुलिसखौ रिकुवेस्ट खालामनो नागिरदों जाहाथे बेबस्था खालामनानै बिथांमोना एसे नागिरनानै होयो आरो मा होनदों दहाय आइसियाथ' होनदों बे एफआइआर जायाखिसै बेथ' डाइरेक्ट केस जागोन बिसोरो ओमफ्राय दा ओरैनो माबानायल' होनांगौमोन गोमादों होनना होनांगौमोन होनना बुंदों ओमफ्राय दा गोमादों होननानै होयोबा गावसोरो रेजिस्टार जायानो बे माबाया एफआइआर रेजिस्टार जाया जों होनाय माबाया एफआइआर रेजिस्टार जागोननो दा नोंथांनि मोसौनि गाबखौ नोंथाङा फोरमायना होबाय दा आं फोरमायजोबदों माने एफआइआरावनो दंजोबो बरन थरन गासिबो कालार थालार एफआइआराव दंजोबो कालार सिन्थाय सोरबाफोर जुदि नोंथांनि मोसौखौ जुदि नुसनोबा नोंथांनिसिम खौरां हरनो थाखाय नोंथाङा मा खावलायगोन आंनिसिम जाय खौरां हरनो हागोन 40,000 केस थाखा हरगोन आङो ओमफ्राय मबाइल नाम्बार होजोबखाबाय आं थानायावबो आबसुआवबो गांसे एफआइआर होबोदों ओरैनो जानुनि आबसुना मा मबाइल नाम्बार होबोदों बाहाय मबाइल नाम्बारखौ फोरमायना होनो औ मबाइल नाम्बारखौ फोरमायना होनो हायो आङो 9954590588 मबाइल नाम्बार आंनिनो बे मोसौआ गोमानाय हिसाबै नोंथाङा गोबां जिंगायाव दा दङ आं ओंखामखौनो जानो हायाखिसै जेबो मावनो हायाखिसै आं सिन्थाजों दा मोनाबो उन्दुनो हागोन ना हाया बेखिनि जानानै दं हाब गैयाना गरिब मानसि दा मा खालामबावनो जा पुलिसफोरखौ एसे रिकुवेस्ट खालामसै जाहाथे बेबस्था खालामनानै एसेसो खबर लानानै हरो खोमा जिहेतु नोंथाङा बेजोंनो आबाद मावनानै जायोमोन ना आं बेजोंनो हालेवनानै जायो बेजोंनो हालेवो ओमफ्राय माखासे ट्रेक्टर गिदिरजों हालेवहोबाबो खना खनलाय एवनांगौना मोसौआ नांथारगौ बारियावथ' आरो माबा एवजाया ट्रेक्टरा मैगं थाइगं मावो मोसौजोंनो बेखिनि आरो ओमफ्राय दा नोंथांमोनाबो मिडियानि थ्रुयै ओजों फोरमायदो जाहाथे बयबो अनलायनानै माने बेबस्था खालामनानै नुसनबायोबा हरफिनथों आरो खिन्थु जाय हरनो हागोन 40,000 केस होगोन आं मोनबाय बायोब्ला माने 1 लाखनि मोसौथ' सिखावा नोंथांनिसिम सारेन्डार जाफैनो थाखाय नोंथाङा मा खावलायगोन सारेन्डाराथ' जाखानाय नङा जायोब्लाथ' बिराद मोजां खोथा धन्यबाद होगोन आं जाबाय बायोब्ला जुदि जायाबा नोंथाङा आइनि बेबस्था लानानै जेलाव हरनाय जागोन नामा मोनफ्रांबासो जागोन मोनाबाथ' गैला बे ओरैनो थांबाय हावा जुदि बायसान्स मोनोब्ला बेथ' दा एफआइआर होनाय जाबायथ' पुलिसा मा खालामो दा बेसो जाहैनोसै जोंनिथ' नंला बे आयेना पुलिसनि आयेन जाहैगोन बियो